BPF आरो UPPL नि मोननै हानजानि गेजेराव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि सावरायनाया सोलिबाय थादों। बियो मोनथामसो राउन्ड सावरायनाय जाखांबाय। दायो BPF आरो UPPL नि रायज्लायनाया माबायदि जाखो? खौरां बिजोङावहाय जों दा मिथिनो मोननाय बायदिब्ला 3 राउन्डसो थांबाय होननानैहाय जों ससियेल मिडियायावहाय मिथिनाय जादों। नैबे 3 राउन्डसिम रायज्लायनायावहाय मा माया जाखो बेखौ जों सम फैब्लासो मिथिनाय जासिगोन आरोखि। दायो लोगोफोर माबायदि भट गेलेयोब्ला माबायदि जालांगोन आरो BPF UPPL ज' जानानै गेलेगोन ना माबायदि केपासिटियै गेलेगोन बेखौ जों सम फैब्लासो मिथिसिगोन आरोखि। दायो लोगोफोर दायो थांनाय जि समफ्रावहाय बावैसो बा साननै सानथामसो जाबाय आरो देबोरगावआवहाय ना सिम्बोरगाव क'क्राझार सिम्बोरगावआवहाय बेबायदि UPPL नि मानसिफ्रा BPF नि मानसिफोरखौहाय ओरैनो लिस्ट होनानैहाय जयनिं हाबाफारियावहाय नाम होदों होननानैहाय दायो जों मिथिनो मोननाय जादों। ओमफ्राय बे जयनिं हाबाफारिखौ लानाया जाहैबाय मोनसे बेफोरबायदि थगायनाय खायदा खसल खालामनाय बेफोरबायदि टेकनिकजों दिनै BPF नि मानसिफोरखौहाय गोसो बोनो थाखायहाय बेफोरबायदि खायदा खालामगासिनो दं आरोखि। दायो जों ससियेल मिडियायावहाय मिथिनाय बायदिब्ला थगायनानैहायसो बेफोरबायदि BPF नि मानसिफोरखौहाय लिस्ट होनानैहाय जयनिं जादों, संखिया दिन्थिदों बेफोरबायदि आरोखि। बेखौ जों प्रेस मिटआवहाय नुनाय जादों आरो। दायो लोगोफोर आरोबाव दिनैहाय खना खनला जायगाफ्राव होगोन भट मानो होआ होखायो जोङो आरो अन्यथा बिदि जुदि महरखौ देखायग्रोआबा इलेक्सननि सिगां जों खिन्थु लेथेर फेथेर जाजोबगोन। बिबेक भट होगोन जों। जोंनि अधिकारखौ रावबो सेनो अधिकार गैया, हाया। बे पार्लियामेन्टारि राइटखा संबिधानाव लिरनाय दंखायो, रावखौबो थुग्लिनानै बे होनांगौ होननानै बुंनो नागिरदों। बे एथेरखौ खानांगोनसो जों एबार। बिदि बुरखायफैग्राखौ खागोन जोङो एबार। रायजोयैनो खमाजों बुजिगोन, खमा जोलाजों।